सरकार तरफनिफ्राय बेखौ आङो थाबैनो रायलायगोन हाइ लेभेलाव। दा जेसेबांखिनि मा हायो हाया मा अपिनियन होयो गोजौनिफ्राय आं बेखौ थाबैनो आं नोंथांमोननो फोरमायगोन। आं बिराद गोसोआव गाबखांनाय मोनदों जे जेसेबांखिनि हायो सरकारनिफ्राय बेखौनो आं गोजौआव सावरायगोन आरो। दा मोनसे खोथाखौ बुंनांगोन जे आं दिनै दंफैयो 13 नं चिरां समस्तिनि सिङाव थानाय बामुनगाव दत्तपुर बे गामियाव बे भिसिडिसिनि सिङाव थानाय मोनसे गामियाव आं दंफैयो आदै दन्दा बसुमतारिनि न'खराव। दाख्लैयो निउस मिडियाफ्राव नुनो मोन्दोंमोन जे आदा सोमदोन बरगयारिनि जेरैबायदि मोनसे भिजुवेल्सखौ जों मोन्दोंमोन जे बे दुखुथिया न'खरा मोनसे बेरामजों साग्लोबजानानै दङ बा गोबांखिनि रांनि आंखाल जानानै दङ। थोजासे नङाब्लाबो बेनिखायनो आंनि साइडनिफ्राय जेसेबांखिनि हायो आङो दुखुथिया न'खरसिम फैनानै आं होफैनाय जादों। आंनि एथ'खिनि एफाग्राब बुरजा आं एमाउन्ट होफैनो हायाखैब्लाबो दुखुथिया न'खराव फैनानै आं बेखौनो आर'ज गाबदों जाहाथे आदैनि जे अपारेशन जानाय दायो जाखांबाय, लोगोसे आदैनि जे देहाया मोजां हालोदाव फैफिनदों। मानसिनि जिउ दिनै दं गाबोन गैया, थांनानै थायोब्ला न'खरनि थाखाय गोबांखिनि खामानि मावलांबावनांगौ दं आदैया। दिनै फिसाफ्राबो देरजोबाखै, लेखा फरायफुबाय थादों माखासेया, खोनानो मोननाय बायदिब्ला सासेया 9आव फरायनानै दङ। बिफानि थाखायनो फरायला होननायखौबो जोङो जोनोमगिरि बिमानिफ्राय खोनादों। नाथाय आं खावलायदों बेफोरबायदि दुखु दाहाखौ लानानै फरायनायनिफ्राय जानगाराव थानो नाङा। जि खालामो इसोरा मोजांनि थाखायनो खालामगोन। जोबनायाव आं बेखौनो बुंनो सानबावदों दि रायजो राजा बिथांमोना सोरबाफोर नैबे आदै दन्दा बसुमतारिनो जुदि राङारि अनसुंथाइ होनो जुदि गोसो गुदुं जानानै दङब्ला बा दुखुथिया न'खरखौ जुदि अनखांनानै होनो गोसोब्ला होफैनो हागोन। आं बेखिनिखौनो आङो बुंनानै दोननाय जाबाय। सरकार तरफनिफ्राय माबाफोर नोंथाङा? सरकार तरफनिफ्राय बेखौ आङो थाबैनो रायलायगोन हाइ लेभेलाव। दा जेसेबांखिनि मा हायो हाया मा अपिनियन होयो गोजौनिफ्राय आं बेखौ थाबैनो आं नोंथांमोननो फोरमायगोन। आं बिराद गोसोआव गाबखांनाय मोनदों जे जेसेबांखिनि हायो सरकारनिफ्राय बेखौनो आं गोजौआव सावरायगोन आरो।